Honda company scooty सालायना बोजों थांना लैया गई दाव बिरनाय बायदि बैसागु बोथोरावलाय Honda company scooty सालायना बोजों थांना लैया गई दाव बिरनाय बायदि बैसागु बोथोरावलाय खुलुमबाय जोबोद नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोबां मोजां भिडिअ लाना फैलायबाय रंजालि बैसागु फैगासिनो दङ बिनि थाखायनो मोनसे गोदान भिडिअ लाना फैगासिनो ओमफ्राय रंजालि बैसागुनि गासैखौबो गोजोन हामलायनाय बावनाय थाबाय आंनिफ्राय आरो आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ आरो लोगोसे जोंहा दावहारा फंबाया मेथाइ खनबाय थायो होननानै नोंथांमोनाथ' मिथिखायो दा दावहारा फंबायाबो बैसागु बोथोरनि थाखाय मेथाइ खननो बेहाय रेडि जागासिनो आरोना थाग थियारि जागासिनो स' बिनि थाखायनो दिनै नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना थ' बैसागुनि थाखाय जाय नोंथांमोना रंजालि बैसागु खुंनो थाग थियारि खालामदों बे बैसागु रंजालि बैसागु खुंनायाव नोंथांमोना जुदि दावहारुखौ मेथाइ खननो सोरबाफोर खावलायनो गोसो दंब्ला खावलायहरनो हागोन बिथाङा थांनो राजि आरो बिथाङा मेथाइ खननो थांनो थाखाय गोबां जागासिनो आरो प्रेक्टिस खालामबाय थादों बेनि सोमोन्दै दावहारा मोननैसो खोथा बुंनो हागोन ओमफ्राय आंनाव बेनो जोंना भिडिअ लाबोनाया एसे लेट जाबाय आरोना बहुत लेट जाबाय जोंना बिनि थाखाय नोंथांमोनसिम निमाहा थाबाय सोरबा जुदि लिंहरनो गोसो दंमोनब्ला आरोना बेनि सोमोन्दै दावहारा फंनैसो बुंनो हादों खुलुमबाय बयनिसिमबो गिबि गिबियावनो रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो आइ आफा आदै मादै फंबाय बिनानाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनाय लोगोसे गाहाम हामलायनायखौ जासिबाय बाजैमोन बारिनि बिनानावा देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया जाखो बाजैमोन बारिनि बिनानावा देग्लाय आरो आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ अननायाव नोंसोरनि अननायाव नोंथांमोननि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरो जाहाथे बयनिबो न'खराव एबा बयनिबो साननाया नैबे बोसोरावहाय गासैनाबो मोजाङै जालांगोन होननानै जाफुंगोन होननानै आं आसा खालामबाय आरो आनान गसाइनिसिम आर'ज गाबबाय आङो बिदिनो रेडि जागासिनो दङ जोंहा बैसागु बोथोरनि आरो जेनेबा प्रग्रामनि थाखाय स' नोंथांमोनाबो दा रंजालि बैसागु जुदि फोरबो बेखौ खुंनायाव आंखौ जेनेबा लिंनो थाखाय नोंथांमोना जुदि सानोब्ला आरो थ' नोंथांमोना लिंनो हागोन आङो थांनो रेडि आरो दा आङो प्रेक्टिसबो खालामगासिनो दङ जाखिनि हायो ओमफ्राय नोंथांमोना आंनि जामुं नाम्बारावहाय हरबानो जाबाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय स' ओमफ्राय आरो बिदिनो गोदान मेथाइबो आं बानायगासिनो आरो मेथाइ बानायनायाबो एसे लेट जादों थ' बेनि थाखाय नोंथांमोनाव गासैनियावबो निमाहा बिबाय अननानै निमाहा होदो गावनि साननानै आरो माने लेटबो जाबाय नालाय बानायनायाबो आंहा माने ओमफ्राय नोंथांमोना साननाङा जे दावहारुआ मा जानानै थाखो होननानै थ' आं दङ आङो माने एसे नंगौ आं एसे लेट जागासिनो बे साननैसोआ बे माबायाव ओमफ्राय अब्लाबो आङो मेथाइखौ आं बानायालासिनो थायाखै माने मेथाइखौ आं होगासिनो दङ होगोन आरो जेनेबा होगासिनो दङ नङा सरि थ' नोंथांमोना सिन्था खालामनाङा मेथाइखौ आरो नोंथांमोना आंखौ बिदिनो ग्रुपाव जुदि लिंनो सानोब्ला हारसिङै थ' बेयावबो लिंनो हागोन आंहा माने हेन्डस ग्रुप दंखायो आं ओमफ्राय जिखिनिखौ आं हायो बेखिनिखौ आङो नोंथांमोनखौ रंजानो होनो नाजागोन आरो जुदि हारसिङै लिंनोब्लाबो हागोन नोंथांमोना हारसिङैबाबो थांगोन आङो ओमफ्राय बिदिनो जिखिनिखौ हायो आं नोंथांमोनखौ रंजानो होनो नाजागोन आरो हेन्डस ग्रुपआथ' आङो जोंनि हेन्डस ग्रुप आंनि एक्सट्रा दंखायो आङो बे बारावसो माने नैबे बोसोरावसो गोदानै जइन जानाय आरो ओरैनो बिथांमोना गुबुनजों दंखायोमोन अब्लाबो आंखौ लाबाय बिसोरो ओमफ्राय हेन्डस ग्रुपनि मुङानो जाहैबाय सिफुं थ' नोंथांमोना जुदि लिंनो गोसो दंब्ला ग्रुपै थ' आङो थांनो राजि बेखिनियानो आरो जोबनायाव रंजालि बैसागुनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय खुलुमनाय गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिनानै आंनि दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाथ'बाय जय बर' हारिनि जय